मोनजाया गिनानै आखायाव लाखाजोब्बाय हनै जाय नै गोथावथार जा गोथाव जादों हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नै आं देलायखां आरिखांसो माने इन्ट्र'खौ होनाय जाबाय आरोना आङो फुंनिफ्रायनो मा खालामदों नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांसै ओमफ्रायहाय दा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय थौदो होमबा लोगोफोर जागायजेननोसै जानाय नुवाखै जाजेनलायबाय हामफ्ला सिमफ्ला नायनि मा लादों नोङो बेखौ मा बिलाय आइट बियो टर्च होनलाय ओइ नोंनि खानाया थाख्लु माथा जाबायना खर'आ जायाखै थाख्लु होननो मोना गावखौ आयु थाख्लु होननो मोना गावखौ ना नै बोथोरा दिनै बिराद मोजां माथोलाय दाल' मोजां जाखो ना दाहायबो मोजां जागोनथाय मिन्थिला खिन्थु जा बेबायदि थाबाय थाबा जागौ सानदोंमोन आङो माने गारि गाखोनो मानो बिराद दिगदार मोनो आङो गरमाव हाथारला बोरैबा मोनलाजोब्बाय सामफ्रामबो ओमफ्राय नै दा बेरे फुं जाखायल' बिदि जाथारदों बे दाहायनो ब्लाव जोंलायगोन सानराजाया नों बेयाव थाथ' दे बेयावनो थाथ' मिथिबाय औ बेयावनो थाथ' र' दलद था आं नै आयु बेखौनो जिबौ होननानै बागदावगुलायदो आंहा नैबेखौनो आरो मा खारबोलायखो दलद थाथ' र' आं बिलाइ लायनो बिलाइ नैबे बिलाइखौ लायनो औ थाथ' दे थाथ' बेयाव गाजोल हाबो नोंना बेयावनो गाजोल हाबदों ना थाथ' हाबाबनो बेरे फुंजानिफ्रायनो जाजेनखायो बिदियावनो आङो माने दसे नायबाय थानांगौ जायोना लेट जायो सब समाय नङाबाथ' सिखारग्रोमोना खालामनो हायोबाथ' जेबो नङा खिन्थु हायाना ओरै आइयाबो खामानि मावनांगौ जायो माखासे ओमफ्राय लानो हाया जायो आरोना ओमफ्राय दसे नायबाय थानांगौ जायो नै खामब्रेंगाया दाबो थाया ओइ अबे मैलायाव थादों जिबौ फैयो बेयाव थौ नै औ लायसै लायदो लायद' नै नाना बुनो मा नै बेहा फुंनि ओंखाम जानोसैलाय नै दालि मुदुमफुल नै जानोसै दे ओंखाम औ गुवा जानोसै दे जाग्रोनानै लानोसै नै बे दख'नाखौबो सुनोसैलाय सुनांसिगौलाय मैया गाननायमोन बियो फुङाव बिदिनो सुनाय आरिनाय जाहोनाय बेजोंनो खामानिसै बेखौ सुखांसै दुगैनोसै ओमफ्राय रेडि जानोसै आङो नै बेयावबो दै सोनानै लानोसै मा जिनिस दंलाजोबो मैया नै कुइसन पेपार दाननो होननानैहाय माबालायदोंमोन आङो लेखा लाबोलायदोंमोन आं गैया जायासैलाय दाहायसो दानायसै ओमफ्राय नै लाखाजोबनोसै साथायाथ' नांखागौ जाहैबाय दा बोथोराव ओमफ्राय नैबेखौ मोनसे लानोसै आङो दा ओंखाम ओंख्रिलाबायबा जालाबायनो दा नै रेडि जाबाय दाथ' नै दुगैखांबाय ओमफ्राय दुगैखांबाय रेडि जाखांबाय दा नै गासिबो सोलाजोब्बाय बथलाव दै सोनांगौ दङ ओमफ्रायहाय एसे माबा जानानै लानोसै सानदों आङो जेबो जायाखैना दैल' लोंदों दहाय फुङावहाय दै खाबनै लोंखांबाय ओमफ्रायहाय दा जानानै लानोसै आरोना एसे दै सोनानै लाग्रोसै आङो र' ग्लुकन डि दंमोन नालाय बेखौ सोनानै लानोसै आं एसे दैयावहाय एसे माने गैखाला सोजोबसै र' सोनानै लाग्रोनां बायनानै लाफिननांगौ दा बेखौ नांथारगौ गोलोम बोथोरावहाय दैजों लोगोसे बिदिखौ लाफा आरोना बायहेरायाव थांग्राफ्रा नै सोनानै लाबाय ओरै नांलाजोब्बायसोहाय नै आलु भाजा दं बेजों एसे जानानै लानोसै जालाबायनो हाजोबो आङो नै जेरैबो गोरानबाबो जायो गिसिबाबो जायो गोरानबाबो हाबो आंनि खुगायाव गिसिबाबो हाबो आंनि खुगायाव माने जेबो
जानो हायै जेबो माबा गैया आरोना ओंख्रिफोर गैया आंनि जेखौबो जालाबायनो हायो आङो खालि ओंखामल' नांगौ आंनो जेरैबाबो जानो हागोन आरोना ओमफ्राय बिदिनो आंना जानायफ्राहाय बिदिनो जिरायलाबायनानै जायो बेबायदि सम गैयियावहाय आङो बेबायदि जायगा लालायनानै जाया आरोना जेराव जायगा दं गसंनानैबाबो जागोन जेरैबाबो जागोन जायखिजाया जिरायलाबायनानै जागोन आरोना ओमफ्राय दा नै हाखु दाखु बिदिनो आंना जानायफ्राहाय माथो होनबावनो बिदिनोखासै सब समाय एखमबा जालाङो एखमबा जालाङा दिनै सम मोननायखाय जाबाय आङो ओमफ्रायहाय दा जानानै ओंखारलांसै आरोना जाखांबाय रेडि जाबाय रेडि जाखाबाय औ जादों मा मामे बाय बाय नुदो दे आंखौ ओरैनो हरदो दे ओरैनो हर बाय नुदो औ बाय हरखायो बेनि थाख्लुखौनो जों सासे नायनो हालानो आयौ सान्दुङा जा दुंबाय मा होनो बिमादैयाहाय बुंहरासिनो आरोना आङो बैसागुआव थांनानैहाय माने फट' लाहैनो सानलायदोंमोन आङो मा थाख्लुख्लुसो जाबाय आयै मानो बिदि जाखो होनहरगासिनो आरोना नायनो सुखुला आङो होननानैहाय खानाया एसे दोननांगौमोन होनहरगासिनो बिमादैयाहाय माने बैसागुआव फैगोन नालाय ओमफ्राय बैसागुआव साननै सानथामसो फैगोन आरोना ओमफ्राय बेयावहाय माने फट' लाफैनो होननानैहाय गाहा दुखु जाहरगासिनो आरोना सासेखौहाय नै थांसै आङो अबे आदै थांसै खय थांगोन जाबाय दिनै खालि औ बौनि खालामसै औ बेयाव जिरायनोसै उनावहाय बेयाव सान्दुं जाखायोना दा जाथ'नाय नङा ओरै थांबा नांगोन ना होनबालाय ओरै जिरायनोसै रावबो गैया खालि जोब एबार सुनिबारनिफ्रायनो गोलैगोनदां आदै औ सुनिबाराव जागोन आरो औ औ औ सप्ता खनसेसो जागोनदां जोंनि बैसागु बन्द'खौ माब्ला मोनो बेखौ सोंदोंमोन आरोना बे आदैयाहाय ओमफ्रायहाय सप्ता खनसेनि बारा मोननो हागौ एसे एबारथ' नेक्स्ट सानडेनिफ्रायनो गोलैगोन नालाय होमबा ओमफ्राय नै बे लामा मोनबाथाय आंहा गंसे गारिखौ नायसनफ्लांबाय थायो आरोना नागिरफ्लांबाय थायो ना मा होननानै बुंनांगौ मालायनि गारिखौबाबो नाम्बार फरायफ्लांबाय थायो आरोना बे गारिखौ नुगोन खोमा होननानैहाय माने आं जेब्लानाखि क'क्राझारजों थाङो बे क'क्राझारनिफ्राय फैयो नालाय माने बाबु बिफानि गारि आरोना ओमफ्रायहाय बेखौ एखमबा नुयोबो नालाय बेनि गारिखौहाय ओमफ्राय एसे बोरैबा मोनो आरोना खें मोनगुलायो बेनि गारिखौ नुबानो मानसिखौथ' आङो बेबायदि गारि सालायनायाव नुहोफेराखै नालाय खें मोनलायो आरोना ओमफ्राय बेबायदिनो आङो बे दतमानिफ्राय क'क्राझारसिमनि लामानि गेजेरावहाय बेबायदि माने बेनि गारिखौ नुगोनदां होननानैहाय नायफ्लांबाय थायो आरोना बे लामाजोंहाय थांबा नै बैग्रि आसारसो जागासिनो फैनानैहाय नै आवगोलहाय लांनायमोन बे मेदामानो ओमफ्राय मालाय बानायनानै लाबोबाय औ गोदै नै गोथावथार जा गोथाव जादों नै बेसे बुरजा जाखांखो आङो नै जाखांबाय आं बेसे ओंखारफिनबावबायसो नै आङो सिमप्लानो सान्दुं गोसायानो आयौ गरमानो लाजाया ओंखारफिनबाय आं थांसै दा गाखोफिनबाय फट'आव गाखोबाय गारियाव फैनोसै फैनानै नै फट' फैग्रोबायसो आङो फिसालाखौहाय उन्दुबाय बियो जिनो दुगैखांखायोमोन मानसियाहाय ओमफ्राय फुथुबाय आङो दासो जानोसै नै ओंखाम संग्रा फैबाय आङो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय दहाय आं लानानै थांदोंमोन हो थाइबेंखौनो जानो समखौनो मोनाखै आङो ओमफ्राय न'आव फैनानैसो जाफैफिनबाय आरोना फैग्रोमोना जाफैबाय आङो ओमफ्रायसो दुगैदों नै ओंख्रियाबो एंखुर थाइबें बिलाइ ओमफ्राय नैबाव दङ नै आलु बटा ना मा होनो बे लानोसै जानोसै दा थोरसि लाखाबाय आङो खुरना जानोसै नै बेफोरखौ दहायसो लाबोदों आङो जेनेबा ब्लेक सल्ट मा होनो चाट मसाला खौ जानोसै ब्लेक सल्टखौ दहाय बे मेदाम बायदि लाबोनायखौ जानाया जादों आङो
आंनो बांसिन जादों आरो ना ओमफ्राय हाथाय खैगुलायबाय बुस्थुआ गोदैसोमोन थेवबो आंना एसेयावनो हाथाय खैयो हाथाय खैगुलायबाय ओमफ्राय आङो जे गोखै जाबाय फारसेजोंल' जाखायो आरो ना फारसे आंना खैखायो नालाय एसे गोखै जाबानो फैखायो ओमफ्राय फारनैजोंबो जाबा माने दस्रा जिनिसखौ आं जानो हानाय नङाना बेखायनो हाजारखि गोखै मोनबाबो आङो फारसेजोंल' जाबाय थायो ओमफ्राय फारसेजोंहाय दोनो आरो ना आं आलदा जानो हाया मालाबाबो जाया आङो गोखैखौ फारनैजोंबो जाया आं मालाबाबो फारसेजोंल' जायो नै दामाने सिरि मोनाखै मानसिया ओमफ्राय आङो बे उन्दुनाय समावनो एसे भिडिअसफोर इडिट खालामलाबायनोसै हायोबा आरोना ओमफ्रायहायथ' टाइमाथ' गैखाया नालाय गासिबो मा होनो एभ्रि मिनिट एभ्रि सेकेन्ड माने गासिबो मोनसे नङा मोनसे खामानि मावनानै लानांगौ आरोना जिरायनायनि टाइम गैया जायखिजाया मावनोसैलाय आङो इडिट खालामनोसैलाय बेनि उनावहाय दा जुदि सिरि मोनखासिगोन बे बांद्राय गोबाव उन्दुखाया दा बेसेबां खालामनो हायो नायनोसै आरोना बिदिनो ओमफ्राय आङो र' दा मोनसे जिनिस सोंगोन आरोना बेनावहाय नोंथांमोना खायसे बुंहरबाय थायोना सोरबा नों मानो दासिमबो सोरबा बुङो आरोना गावनि फिसालाखौ मानो बाबा होना दासिमबो होननानै बुङो आरोना आंथ' बुंहरो जेन'बा आङो माने होननो उसुबिदा मोनो होननानैहाय दा मोनसे खोथा बेनिफ्राय खोनासंबाव आरोना मानो होना आङो माने बेबो बाबा होननो मोना नालाय ओंखायनो माबा होनफेरनो मोननाय नङा बेफोरखौ साननानै आङो उसुबिदा मोननानै होना आरोना दा सोरबा माने बुंहरबाय थायो आरोना नों मानो गावनि फिसालाखौनो बिदि माने बाबा सोदोब मानो बेबायदि बुंफेरा माया मानो बिदि बाहाया होननानै बुङो आरोना ओमफ्राय आङो बिदि बुङोबा आङो कमेन्टआव खिथाहरखायो माने आं उसुबिदा मोनो होननानैहाय ओमफ्रायहाय थेवबो दा खोनासंबानो जाबाय बेनि खुगानिफ्राय मानो आं बाबा होना आंनि खुगानिफ्रायथ' खोनाबायना ओमफ्राय बेनि खुगानिफ्राय खोनासं आरोना दा सिखारबा बेनाव सोंगोन आङो र' मा होनो बियो फिसालाया थाख्लु माथा होनबाबो बिराद रागा जोङो थाख्लु माथा होनबाथाय होनहोथारा लायखायो रागाया र' आङो एसे इडिट खालामनानै लाग्रोसै बे समावनो एकदम 1 सेकेन्डबो हगारजाया आरोना टाइमफोराहाय मा मे सिरि मोनबाय नोङो मा ओरैनो हरदो मा सिखारसै मा दे उथा होनसै दे होना उन्दुबाय थानोसै दे दसे उन्दुबावदो दे औ माखौ दोननो औ बाव माबानो सिलानो ओरै माबा थाम्फै होनोसै थाम्फै थाम्फै होनांगौ र' गामसा लायनि र' आयौ हनै माबाया हनै जिबौआ हनै माबाया हनै बुफैद' मा होनो बेखौ मा होनोथाय नै आयौ बोरैबा माबागोन आयौ दांनो हाला गुदुं ना गुसु मामा ओरैनो हरलाय जोंहा गोजि गोला बिफाङाव थानाय माबायाव थानाय नै माबा दाजासै थोबाय नोंहा थोलाबायनांगौ बिदि मोनजायो सुगार गोनाङा आइया जाफ्लांबोला दाहोलाबाय आं जाजोबसै हनै बानायनानै होदो सोरबा बेनो आयौ मा मोनथाम लाखो मोनजाजों दिनै लाखावबाय जानाया नुवाखै सुगार गोनां मानसिया मोनजाजों गिनानै आखाइयाव लाखाजोब्बाय हनै जानायाव 1 नाम्बारखा गारला सासेया गुदुंनि दांनो हाला दासो ओंखाम जाखांदों
मा जादों? बादाम Bujang, bujang. जुखाम là जुखाम Oh please mana tu ni? Oh peace mami nang ni baba nang kau nunga anak baba anci deh hene ay baba anci nang kau nah hah berai berai sih nang ni baba na baba anci yang nang kau gus baba hene nanga baba hena ne bazarawसो थांबाय बाजारावसो थांबाय बाबाया नों आंनि बाबा मामिनि बाबा नङानो नङा नोंखौ होननांगौ ना होनाङा होनानो बाबा होननाङानो बेलाय दे बेखायनो होनाना आङो नङा होमबा नायदे होनहोआ बियो होनहोआ बियो बाबा होनहोआ गावखौहाय जै बाबा होनबाथाय ओहो नङा होनखाथारो ओंखायनो होना आङो मिथिबायना बिदिनो बियो